खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव हादराव जेनजेट सोमावसारनाय मेक्सिक' सरकारनि बेरेखा जेनजेटनि गोख्रों सोमावसारनाय जादों नोंगौ फिन आरोबाव नेपालनि उनाव मेक्सिक'आव जेनजेटफोरा सरकारनि बेरेखा गोख्रों सोमावसारदों नेपालाव जाख्ल'नायनि हेंथायै सोमावसारनायाव नेपालनि दैदेनगिरिफोरा बिबान एंगारनो गोनां जादोंमोन आरो नेपालनि पार्लियामेन्टआव गिख्रंथाव अर सावनाय जाथाय जादोंमोन जेराव नेपालनि बारग' गाहाय मन्थ्रि क शर्मा ओलीआ गासै हादरनि भिजा केन्सेल खालामजानायनि उनाव नेपाल रौनियाफोरनि रैखाथिनि सिङाव थानो गोनां जादोंमोन थिग बेबादिनो दुंहाव थासारिया मेक्सिक'आवबो जानो हमदों मेक्सिक'आव रोजा रोजा लाइमोन सोमावसारगिरिफोरा कार्लस मेन्ज'खौ बुथारनायनि थार बिजिरनाय दाबिनानै सोमावसारदों लोगोसे बांबोनाय दाय सोबख'नाय बायदिखौ लानानै जेनजेट सोमावसारनाया जादोंमोन हादोरनि क्लाउडिया सिनबाउमनि थाग्रा नेशनेल पेलेसनि बायजोआव सोमावसारगिरि एबा जेनजेटफोरा ज' जादोंमोन जेराव दंगा पुलिस आरो जेनजेटनि गेजेराव दाङाबाजि जायो